Hello friends, welcome to back my YouTube channel. खुलुमबाय लोगोफोर आंनि NB Blogging YouTube channelआव नोंथांमोन गासैखौबो फिन खेनसेयाव बरायहरग्रोनाय थाबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान रेसिपि लानानै फैबावबाय। दिनै आङो भिन्दि गथा भाजा एवनो नागिरदों। बेखौनो नोंथांमोननि सिगाङावबो शेयार खालामनो सानदों। आं माबोरैहाय भिन्दि गथाखौ एवो भाजा, ओमफ्राय नोंथांमोनहा नायलांदो माबोरैहाय मा होनानै एवो भाजा एवो बेखौ नायलांदो नोंथांमोनहा। ओमफ्राय गिबियावनो आङो भिन्दिखौ हानानै लाजोब्बाय गासिबो, ओमफ्राय गेजेरजोंबो मोनसे हाखावनांगौ आरो बे मस्ला सोनो थाखाय। ओमफ्राय बिनि थाखाय आङो मस्लाखौ मिक्स खालामनोसै। बेयाव आङो संख्रि, हालदै, ओमफ्राय जिरा गुन्दै, ओमफ्राय दुन्दिया बेगरनि गुन्दै, बेयाव ओमफ्राय गरम मसाला पाउदार, बेखौ आङो गासिबो मिक्स खालामजोबनोसै। ओमफ्राय मिक्स खालामनानैहाय बै भिन्दियाव बे मस्लाखौ सोगोन। ओमफ्राय मोननै संगोन आरो, मोनसेया फानलु गैयि ओमफ्राय मोनसे फानलु गोनां संगोन। बेखायनो आङो बेयाव फानलु गुन्दैखौ होथ'वासै। फानलु गैयि सोग्रोनोसै माखासे। ओमफ्राय संख्रिखौ नोंथांमोना नोंथांमोननि हिसाब बायदि होनांगोन, नङाबा गोबाबबो जानो हागौ। बांद्राय होयोबा एसे खम होनांगौ आरो। मस्ला लागायनायाव खेनसेनो लागायफाखानाय जायो नालाय, बेखायनो बांद्राय मोनस्लाबा, बेखायनो एसे खम होखानांगौ आरो। ओमफ्राय आङो फानलु गैयि सोखांबाय, ओमफ्राय बेयाव फानलु होबाय आङो दा बेयाव फानलु लागायनोसै। ओमफ्राय बेखौ आङो मोजाङै मिक्स खालामनानै माबायाव बाखि जेसेबां दङ बेयाव आङो बे मस्लाखौ सोजोबनोसै। नोंथांमोनहा नायलांबाय थादो। आसा खालामो नोंथांमोनहा नायगोन आरो संनानै जानाय। नोंथांमोनहाबो बेबायदि संनानै जाफेराखैबा, संनोथ' बयबो रोंखायो रोंनायालाय। ओमफ्राय मस्लाखौ बेबायदि सोबाय आङो, बिदि सोनांगौ गेजेरावहाय। ओमफ्राय आङो गासिखौबो बेबायदिनो सोनानै लाजोबनोसै मस्लाखौ। गासिबावबो आङो बेबायदि सोजोबबाय मस्लाखौ। ओमफ्राय दा आङो मस्लायाबो एसे आग्लायबाय, बांद्रायबाय, दोननोसै बेखौ। ओमफ्राय आङो बिनि थाखाय बेखौ दा आङो भाजा एवनोसै आरो। बेयावहाय जेबो होनांला, दा बेखौ फ्रायल' खालामनांसिगौ, भाजा एवनांसिगौल' बेखौ थाव होनानै। बेयाव जेबो संख्रि फानलु जेबो होनांला, मानो होनोबा गासिबो मिक्स खालामनानै मस्ला मस्लि संख्रि हालदै गासिबो बेयाव सोजोबखाबाय। ओमफ्राय दा आङो बेखौ भाजा एवनो थाखाय थाव होनानै लानोसै। मोननैयावबो आलदा आलदा संनोसै, फानलु गोनां फानलु गैयि। थाव होनानै लाबाय, थावखौ दुंहोग्रोनोसै। थावाबो एसेयानो जायो लोगोफोर, बांद्राय थाव होनांलाया, एसेयानो जायो। ओमफ्राय मोननैयावबो होजोब्बाय आङो थावखौ। ओमफ्राय भिन्दिखौ होबाय, फानलु गोनांखौ होग्रोबाय। गोथाव जायो लोगोफोर, नोंथांमोनाबो संनानै जाफेराखैबा आरो जाखायोबाथ' जेबो नङा। जायफोर बिथांमोनहा बेबायदि गथा गथायैनो भाजा एवनानै जाफेराखै, बेबायदि मस्ला सोनानै नोंथांमोनहा जानो हागोन। गोथाव जायो। मोनसेल' आइटेम जाबाय थायोबा जानो बायो मालाबा, बेखायनो दस्रा टाइपनि आइटेम बानायनो हायो। भिन्दिखौलाय बयबो संनो रोंखायो, रोंनाया बयबो जाखायो। थेवब्लाबो बेबायदि जाफेराखैबा जानो हागोन आरो।
ओमफ्राय नै फानलु होयिखौबो आङो फानलु गैयिखौबो माबाबाय। ओमफ्राय बेखौ गेजेर गेजेर बिदि बेलथायनानै होनांगौ, मानो होनोबा फारफ्रामथिंजायबो मोजाङै मोनजोबनायनि। दसेनो मोनो, गोरलैसो, सिम्पोल, बांद्राय गोबाव टाइम लाया, दसेनो जायो लोगोफोर। ओमफ्राय नै बियो मोनबाय, बेयो इसेल'मोन नालाय बेखायनो मोनग्रोबाय। ओमफ्राय बेखौ आङो गेस बन्द खालामनोसै, मोनबाय बेयो। ओमफ्राय नै बियो एसे बुरजा नालाय बेयो माखासेया एसे बुरजा नालाय बेयो मोनथ'वासै। ओमफ्राय बेखौ आङो 5 मिनिटसो दोनथ'बावनोसै। नै बियो, बेखौ आङो 5 मिनिटसो दोनथ'बावनोसै, बेबो मोनबायानो। बेबो मोनबाय नै लोगोफोर, मोननैबो मोनजोब्बाय। बेनोमोन लोगोफोर आंनि दिनैनि भिन्दि गथा संनाय रेसिपिया। नोंथांमोनहा माबायदि मोनदों अननानै कमेन्टआव खिन्थाहरदो। माबाफोर जायाखैबा, गोरोन्थिफोर जादोंबा अननानै निमाहा होदो। आरो रेसिपिखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्टस आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामलांदो, जाहाथे नोंथांमोननि सिगाङाव गोदान गोदान भिडिअ लानानै, बिदिनो रेसिपि ब्लग भिडिअसफोर लानानै नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो हायो। थेंक इउ लोगोफोर, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै। गोजोन्थों, खुलुमबाय।